हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाति जनगोष्ठीया मोनसे शान्तिनि परिबेश गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। दिनैनि जा अन्थाइ खाम्फा गायसननाय गुरखा भबन आरो बेनि कालचारेल स्टाडिनि सायावहाय बियो जोंनि जोंनि जा एकर्ड दफाजों सोमोन्दो गोनां। जोंनि थांखिया जादों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौनो जाफुंहोनायनि खामानि मावनाय। गतिके भारत सरकारा बे बेलायाव जोंखौ आसाम सरकार भारत सरकारा जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ। बेफोरथ' फिसा फिसा दफासो, गिदिर गिदिर दफा जोंहा मावबावनो गोनां दंबावो मोननैसो। आरो बेबो खोब खम समनि गेजेरावनो फेब्रुवारिनि दाननि गेजेरावनो बेबो जाफुंनो थांगासिनो दङ। गतिके मोनफा मोनफा दफाफोरखौ मावफुंहोनाया जोंनि खामानि बा मावफुंनाया जोंनि खामानि। आसाम एकर्डआ दिनै 30 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै। नाथाय जोंनि बिटिआर एकर्डआ 4 बोसोरनि गेजेरावनो फ्राय इमप्लिमेन्टेसन जाजोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। गतिके खामानिफोरखौ जों मावफुंगासिनो दं। हाग्रामायाथ' गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। गाबोन इउपिपिएल सरकारा बायगोन, समफोर बायगोन, थामलिया बायगोन होननानैबो बुंबोगासिनो दङ। गतिके बिनि जा राव, बे रावा बेसेन गैयै मोनसे रावसो। गावनि मानसिफोरखौ थगायनानै बेहा खुगायावनो थगायग्रा सर' दंखायो नालाय। गतिके बे बाथ्राखौ बियो बुंखागोन। खिन्थु दिनैनि समाजा हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाति जनगोष्ठीया मोनसे शान्तिनि परिबेश गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। बिथाङा बुंबावदों जे इउपिपिएल दोलो बेयो थाखोआवसो दङ, थामथि थाखोआव दङ, गिबि थाखोआव बिपिपिएल दङ। बेखायनोथ' दाखालि बिसोरो एमपिआवबो जेनदों, एमएलएआवबो जेनदों आरो जेनबावगोन। हाग्रामानि अनगायै बिपिएफ होननाय नामथ' गैखाला, धंस'आनो जाजोबखाबाय। गासैबो बिपिएफ लिडारा दिनै इउपिपिएलआव जइन जानो नागिरगासिनो दं। गोबां बिपिएफ लिडार जोंनाव जइन जानो रायज्लायगासिनो दं, जों दा बुंथ'वा, सम फैबा जों बुंगोन। दा बेंटलाव खुंजानाय बिपिएफनि गोबां सुबुंफोरा गिदिर हाबाफारियाव खाम्फा बरगयारि बिथांखौ नुनो मोनाखै, माबा मोनसे इसारा दं नामा? खाम्फा बरगयारि बिथांल' नङा, बेंटलाव बिथांमोननि सेन्ट्रेलनि जा प्रग्राम बेवहाय 3,500 मानसि गेदारिं जादों। होमब्ला बिसोरनि काउन्सिलनि मोनसे एफा गिदिर जथुमायाव 3,500 मानसि गेदारिं जायोब्ला बिनिख्रुइ लाजिं सिं बाथ्रा मा थाबावनो हानो। खाम्फाल' नङा, गोबां लिडारानो फैयाखै आरो हाजार हाजार बिथांमोननि सापर्टारा दिनै पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दङ। बिथाङा बुंबावदों जे बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकार दाफिननानै आगोलनि बायदि सासन खालामफिनगोन। नोंथांनि सासन खालामनाया बिटिसिआव बोरैबा जुदि फैयोब्ला आं बुंगोन आगोलनि बायदि सासन माने सिथार बुंनाय जागोन, आगोलनि बायदि सासन माने कारापसन जागोन, आगोलनि बायदि सासन माने एन्टि ससियेल एलिमेन्ट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बिथांमोना 365 दिनाव 365 दिन मेला खुंगोन, आगोलनि बायदि सासन माने ब्लाड सेट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बर' अनाबर' पलिटिकेल पार्टि सृष्टि जानानै जोंनि गेजेराव सैलाय जागोन, आगोलनि बायदि सासन जागोन माने जोंनि गेजेराव बर'जों बर' ब्लाड सेट जागोन आरो गोबां जागोन। बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बे हाग्रामानि मोनसे सिमांखा। खिन्थु आं दहायनो बुंदों, बिटिसिनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामाजों गैया। हाग्रामानि बायदि असान्ति राजा, खोमसिनि राजाजों जोंनि सोरांखौ मोजां मोनग्रा जनसाधारना हाग्रामाखौ मालाबाबो गनायना लाया।